मानि फैदों जों लोगोफोर नै बेखौनो फैदों जोङो नै फांनैल' मोनबाय मा होनो दे लोगोफोर बेखौ आरो मानो नांगौ खोन्थाहर मा मुलियाव सोलियो बेयो मा खामानियाव सोलियो मा नाम बियो दे माबा होनो बेखौ मा होनो मामोनलाय मा होनोमोनलाय बिसंगालि होनो बेखौ लोगोफोर नानोबो देनानै होयोब्ला बिदिनो नाया एसे खर'आव गाज्रि जायो नामा खर' गाज्रि जायो नानिबो माबा बियो मुलि आरो बेखौ जों मानि थाखाय लांफैदों जोंनाव माबा गैला दे बेखौ जोङो मानि थाखाय लांफैदों बोरमानाव थिमा जादों लोगोफोर बोरमानाव थिमानि थाखाय लांफैदों थिमाया खारोनो बेखौ होयोबा नागिरहैबावनोसै बैथिं आया सिन्देला बावलायलांबायसो हाबजोब्बाय न'नि दलहायावसो लांफैलायबाय जोङो खोलाहा न'नि दलहायाव बिराद ना मोनो लोगोफोर बेयाव आरो नै खांख्राइ गुदुं दंसोगारो जि दङ खांख्राइ गुदुं जामुनि खांख्राइ गुदुं आरो खाथियावनो स्टेडियाम थाबाय नै ओरै स्टेडियाम बै फारसेजों जोंनि गामि सोमखोर जोंनि गामि ओरै दुब्लि बारियाव आरो हरै फारसेजों बासबारि बैथिं बासबारि गामि आरो बैयो जोंनिनो गामिनि गोथैबारि लोगोफोर सालाखाथि हाजो बैयो क'क्राझार सालाखाथि बैयो बावखुंग्रि बेयाव नागिरहैबावनोसै एसे गैया फांथामल' मोनदों दाबोनो जि मोजां नुहुरदों नै माबाखौ सालाखाथि माबाखौ मा होनो क'क्राझार बावखुंग्रि हाजोखौ समायना नुहुरथारदों आरो बैथिंना माबा सालाखाथि नारजां बोराइ नारजां बुरि बियो हाजोआ बिराद सुन्दर नुहुरो लेवार बाबाय नामा मामि लेवार बायाखै लोमजागासिनो दं दिनै क्लासाव थांनो हायाखिसै दाख्लै भुटान बेरायहैनानै लोमजादों बैयाव लायबावनोसै जों एसे बेजों बारस'बोयो स्टेडियामाव मावो बियो बारस'बोदों बियो जोंनि गामिनि ओइ फैबाय नामा फैदो औ नै बिसंगालि लांफैदों जोङो बोरमानाव थिमा जादों औ बिसंगालिजों हामोनो नोंखौ लाहरगासिनो आङो बिराद समायना नुदों मैथा बागान सोरबा नांगौबा लांफै लोगोफोर मैगं मेलाथार लांफै सोरबा नांगौबा नै बिस्रानि बेवहाय लांफैलायबाय जोङो बिसंगालिखौ माथो जामब्रिलांबायसो फाथोआ जामब्रिबाय गयज्रि जाबायना गंगार खर' ना मा होनो नामा न'आ मालाय जि मोजां माबाबाय
रुहोबाय हा अबेजों फुंबाय दे जोंहा थाइजौ जा गोदै जागोन गोदैथारनो जानो लानोसै ओमफ्राय आबौआ गामिनि बेरायफैदों आफा आयु सि दादों मा सि दादों नुदों मालाय माबायदि सि दादों नै आं सि दानायखौ भिडिअ खालामबाय आंबो दाखिबाय नै नांगौबा लांफै बिहु फालि जि मोजां आगर एरदों खयखान माबामोन 10 खान जि दायो इन्दि सिबो दायो दख'ना दायो माबा नाङा सोरनोबा नांगौबा लांफै माब्लाबा लाजिबाय बिमानैया खेबनाङा आंखौ खेबनाङा सागोन ना इन्दि सि मोजां मोजां दाथारो दख'ना इन्दि सि सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन अर्डार होनो हागोन दे आंनावनो अर्डार होजाया माथो आं जों बिसंगालिसो नागिरदों बै